रेडि जाजोब्बाय लोगोफोर लावआ गोरलै जा मोजां लोगोफोर बेखौ पनिरजों जागोन लाव आरो पनिर जा गोरलै पनिर आरो लाव नै लोगोफोर पनिरजों लावजोंसो संगोन ना नै जानाय नायसै दिनै फार्स्ट टाइम पनिरजों लावजों रेडि
दै एसे हरखां yang mati siapa yang mati lagi oh itu jadi sama kiri aku kata lagi tau लोगोफोर नै आंहा बानलुआबो थाइनै सावलायबाय टमेट' बाथोनाबो रेडि दायो ओंखाम जानोसै लोगोफोर नै आंना पनिर लाव टमेट' बाथोन लाइ मोनसे सामब्राम बानलु रेडि ओंखाम जानोसै लोगोफोर नै आङो रेडि बानायनानै लाजोबसै बेहा लाइखौ अरस'नानैसो जागोन ओमफ्राय सामब्रामजों टमेट'जों खाजि हिट जाबावसैलाय दिनैबो सामब्रामाबो बांद्रायबाय ओमफ्राय टमेट' सामब्राम गुफुर बानलु आयौ गलांदों थरसे हिट गोथाव जाखायो टमेट' बाथोन बेबायदि जालाय नोंथांमोनाबो बरिया हाला लुबैनाया आङो बायलाबाय ओंख्रि जानोसै हाथारला लुबैनाया ओंख्रिया नै लोगोफोर आयौ बरिया गोथाव मोदोमबाय
파포 bao 파포 mình chưa bớt rồi लोगोफोर दायो जाखांबाय होनबा बयखौबो बाय बाय।